जाबाथाय मोनसे हुदा दं आंनाव मा होनो न'नि बारियाव नायदो लोगोफोर बारिया खान्थाला ओमफ्राय मोननानै सिरिजोब्बाय नैबे फांसेया सिरिजोब्बाय आरो ओमफ्राय बे देग्लायनिफ्रायसो थायदों ना मादोंथाय बेखौथ' मोनथिया आंबो फैफेरना नायनाय जाया थायदों आरो ना ओमफ्राय फिथाइया नै ओमफ्राय रानाय बायदि नुवाखै आरो ना जाजाथावनाय नङा खोमा रायाखै खोमा मुसुगुरानो नै दाबो जंफार जंफार थायदों नै फिथाइयालाय थायदों नै बिरादनो नोगोद दङ फांसेयानो ओरै दालाय एरलाजोबनाय रावबो जाया बेबो मोननानै सिरिलांजोबो रावबो फैया बे बारिथिं बैयाव आनारस दंमोन र' आनारसाबो थाइबेसे दंथाय दाखालि सैद'था थायनायखौहाय बिमाया अमा जाजोब्बाय होनना खिथादोंमोन अमा खासि दं बेसेबांबा गिदिर गदों जाहैदों ओमफ्राय जालाजोब्बायना आनारसखौनो नैबेहा दासो बिबार बायदि जाबोहांदों गोजानो आरो थाइसे अबेखौबा बाबाना सोरबा गाफायफ्लांदों होनना खिथादोंमोनहाय बिराद गोदै जोंनि आनारसा एसेनो बिलाइ गैयाबाबो गंगार दुन्दियाबो जा दंमोन बुजाया उसुङावनो हाग्रा बायदि नुजोबलायो आरोना ओमफ्राय हाग्रा फुबाथाय थाङा बे गंगार दुन्दिया बोरैबा जालाङो हाग्रायावबासो गोसोम गोसोम गोजौ गोजौ गोलाव गोलाव जायो हाग्राखौ लांदां खालामबाथाय थैलाङोसो आरो बेयाव जग्रबसे दंलायनाय जेरावबो थाइ दंलाजोबो आरोना बागान सिङाव ओरै नारें बिफां सिङाव दं जुमब्रा बिफां सिङावबो दैखर खाथियाव फाथैयानो मेरला गय जाग्रायाथ' रावबो गैया जाबाबो जाख'नो मोननानैसो सिरिजोबो फांथाम दं फाथैया ओइ फांसे गय बिफाङाव दैखर खाथियाव आरोना दासो बिबार लाहांदों नै लोगोफोर जोंना खुमब्राया
बारियावनो फोदों रनजित सोना दैथुन बे बिदि बारियाव फोबासो गोजौ गोजौ जायो आरोना रनजितआ नों लाथ'ला बारनो बेराखौ मारै बारबावनांगौ आं बेखौ दख'ना मोनबाथाय आखर फिखौ जायालै मैथा बांगाल मैथा गोजा भिन्दिया बिथिंनासो माइसा दांनाय दासो बिबार लाहांदों थायाखै देग्लाय जा गदाय जादोंना अखा बैसागुनि सिगांनिफ्रायनो अखा हाबाय थानाय मैगंफ्रानो गैया दैज्लां बोथोर जाबाय नालाय नायदाव लोगोफोर दुब्लिया साफा मैदान जाजोबखाबाय जोंनाबो ओमफ्राय मैथा बांगाल जा मोजांबो